हेल' एभरिवान, आंनि चेनेलाव बयखौबो फिन बरायहरफिननाय जाबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआ मानि सोमोन्दै नोंसोर थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ। बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि। सोंनायाव दङ, बरफ दैमा माखौ बुङो? दा बरफ दैमा माखौ बुङो होनोब्ला नोंसिनि फिननाया जागोन, बुहुम सायाव जमा जानानै थानाय बरफनि थुबुरफोरा हानि खेंसालिया बायदियै फारियै गाहायजों बोहैबोयो। ओंखारबोनायनि खारथाया नाथाय जोबोर लासै, साननि मादाव खायसे मिलिमिटारसोनिफ्राय खायसे मिटारसिमल' जायो। बेबादि लासै खारथायजों ओंखारबोनाय बरफखौनो मा बुंनाय जायोनो? बरफ दैमा बुंनाय जायो। दा फरायसाफोर, नोंसोर मोजाङै गोसोआव ला, बरफ दैमाया माखौ बुङो होनोब्ला आं खनसे बुंबावसै, बुहुम सायाव जमा जानानै थानाय बरफनि थुबुरफोरा हानि खेंसालियायै फारियै गाहायजों बोहैबोयोनो। दा बे ओंखारबोनायनि खारथाया जोबोर लासै जायो, साननि मादाव खायसे मिलिमिटारसोनिफ्राय खायसे मिटारसिमल' जायो। दा बे लासै खारथायजों ओंखारबोनाय बरफखौनो मा बुंनाय जायोनो? बरफ दैमा बुंनाय जायो। नेक्स्ट कुइसन, नेक्स्ट कुइसनाव दङ, बरफ दैमाया गाहायै मोनबेसे रोखोमनि आरो मा मा? दा बरफ दैमाया गाहायै मोनबेसे होनोब्ला नोंसिनि फिननाया जागोन, बरफ दैमाया गाहायै मोनथाम रोखोमनि। बेफोरनो जाबाय हादोरमायारि बरफ दैमा, नैथियाव दङ हाजोमायारि बरफ दैमा। दा बे हाजोमायारि बरफ दैमाखौनो मा बुंबावनाय जायोनो? आलपाइनारि बरफ दैमा। आरो गुबुन मोनसे मुङै मोनथिबावनाय जायो बे हाजोमायारि बरफ दैमाखौनो, बेनो जाहैबाय सेरफां बरफ दैमा। थामथियाव दङ हाजो लामा एबा अन्थाइ लामा बरफ दैमा। हाजो लामा बरफ दैमाखौनो मा होननानैबो बुंनाय जायोनो? अन्थाइ लामा बरफ दैमा। नेक्स्ट कुइसनाव दङ, बरफ दैमानि सिमाजिं ओनसोलाव दोनथुमनायाव सोमजिनाय दाथायफोरा मा मा? दा बरफ दैमानि सिमाजिं ओनसोलाव दोनथुमनायाव सोमजिनाय दाथायफोरा मा मा होनोब्ला नोंसिनि फिननाया जागोन एस्कार, ड्रामलिन आरो केम। दा बे एस्कार, ड्रामलिन आरो केम बे मोनथामबो बरफ दैमानि सिमाजिं ओनसोलाव दोनथुमनानै सोमजिनाय मोनफा मोनफा दाथाय। दिनैनि भिडिअआ बेनोसै, गोजोन्थों।